Bữa Let's wait it. Audience-फ्रा दा लुबैबायलै ओंखायनो गोग्लैबाय। Hey guys, आंनि सोरांनि अफिसियेल भिडिअ बयखौबो बरायनो थाबाय मा होनबा दिनै आङो थाइजौ जानो नागिरदों आरोना मुसुरनि जानां नै जोंना एमजिआव दंफैयो बिसिनाव जाहैगोन आरो दा माने दा जों चेलेन्ज जागोन आं चेलेन्ज खालामनो हाया लोगो फैजानायाव चेलेन्ज जाया आं दबावसो लिसु जादों आं माने दिनै ओरैबायदि जागोन आरोना स' लोगोफ्रा जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ नायलांबाय था नङा होमबा स्किप खालामनाङा दै फुल भिडिअ नायनोबा एकदम ओरैबायदि जागोन गोथावा मथथे दा माने आं एमजिखौ लोगो लाफैदों ओमफ्राय गिटार दामगासिनो माने बेखौ दा लोगो मोनबाय दा जाखावनोसै आं ओरैबायदि जानो लुगैखादों माने गोखैखौ गारि गाखोनोसै गारि बोरायाव थुरुब ओरैबायदि दं गोजौआव दंलै बिलाइफ्रा नुलाबायाना ओइ दैयाव दं फिथाइया अह र' फिथाइखौ खिथानां ओइ नै ओइ नै एकदम ओरैबायदि दं आरोना लागावनोसै दिनै एकदम स्पेसियेलनो जानोसै ओमफ्राय दा बाथोनखौ देना लाग्रोसै आरो बानलुआ अ माय गड जानो हायालै बानलुखौनो दाखालि सैसे जानायानो आलु जानाया बानलुआ माने दा ओरैबायदि साफा खालामखागोन फिथाइया अयथासार साफा दंखोलै नै फिथाइयाथ' आरो अनेक दं ओरैसै हाब बिराद गोथावलै सैथि गोथावल' मोनामखादों फाग्लासो बेसे ग्राब जानो हायो नायनोसै दिनै नोंखौ नंगौ बुस्थुआ बेखौ खाथ'ला खोमालै साइज जाथों बियो मिथिबाय ओइखौ खा होमबा ओइखौ बैफोरखौ मोनाखै जानो फुख्रियावसो मोनबाबो मोनजानाय नङालै फुख्रियावसो गोलैलाङो ओइथिं गाखो समफ्राम दंफाङाव आव खैजिमा दं माथो खैजिमा थाखायोलै नै खालायबाय आरोबाव सिनि दं लाबाय दंबा एसे देन्जार गोखैलै सानाय बेखौ साना थैस हाथायालाय माबायदि हाथायलै नोंनिलाय आयु सिरबायानो हनै आयो गया साला माथो दैयाव सिरनानै थाहैबाय दा जागोन बे आराम सुगुरनोसै थाइब्रैयानो बे आरोना थाइब्रै ओमफ्राय र' हानबावनोसै साइजखौनो गोजौआवसो दंलै थाइबा हानबाय दंफाङाबो देन्जार ना गाखोनोबो हालाबाया भेरि डेन्जार जगारा सयथिबो थोद आं जायालै आं जादोंमोन दहाय लिसुखौ ओमफ्राय लिसुखौ नों माबायदि जायो लिसुखौ सामब्राम गुफुर फानलु देनानै नै होगासिनो लगायनानै जालायजोबनानै थैस गोथावखा गोखैया बिराद गोथाव माने उल्था सोलिबो माया थाइजौआ ओरैनो सोलिनानै दङ फाग्ला थाइजौ जाग्रा मानसि जायो जाया जेनबाय माथो होनबा जानो हाखाया रावबो मा नांगौ बाथोनलाय र' आंनि होदोनि दाजा होबायलां एबारावलाय बानलुखौसो देगोना दानांसिगोन हाइजें गैया फाग्ला दैनांगौ मानो ओं दे लाफाबाय फानलुआनो फानलुखाया हाइजें फानलुखौ जानो हाया दाख्लै सैसे जानायावनो आलु जादों नोङो र' जागोन गासिबो जागोन बिराद गोथावलै आयु दाख्लै फानलु जानो नाङा आंखौ सुस्थि खालामदों जोंना फिसालै थाइजौआ फिसाथार ओमफ्राय एसे साइसलाय जोंना बिदिबाथाय बिजि जाबायसो जाजाला दा फानलुआ थाइबेसे दं थाइब्रैल'सो बे थाइब्रै फानलु जानायाव दा मा जागोन दै र' थाइब्रै गाहाम जानो हाया माने बाथोन देगोन आरोना बाथोन देबा एसे आराम जायो र' सामब्राम गुफुर आं होनामोन मारै फानलु लाबाय माबाखौ सिनिया जाथोरा टिंचेक आं माबाखौ थुख्रायनो हर फानलुखौ बानलुखौ सुना लानोसै आलुखौ बस वाव नों दे नामाक नै माबाया थैबा थैगोन जखा मानो किबा जाखो जाखो होननानै एसे गिदिर नङा pada mau gitu-gitu. Hah? Coba.
दानदोब्रा Bisa. Dapat dapat. बबेनि थाइजौ जाखौबा फैखोलैदोंलै Iya jenda. Ayo. Mana? Belum selesai. बेसे जाबायबा Biji जाबाय आरोना लोगोफोर माने एसे खस्थ' जादों दा नै नोंनियाव एसेल' एसे बारा नङा बेखौ ओरैबावसै आं जाजोंसै आयौ माथो सान्दुङा मोदानो लोगो दं ओइ थुलखौ लाबो रोदावबो हा थुलाव दोन प्लेटखौ ओमफ्राय रोदावबो नोंसो सान्दुङा बोरैबा फर्मुला इदि मिथिबाय जिरनानै थैस बोरै गोथाव आया जाजोबगोन आरो नों इयाव बोरबावसो माथो नै जेबो नङा सिन्था खालामनाङा नायबाय था गासिबो खुदैखौ नाङा दे ओमफ्राय खुदै गला जोबखाबाय रायो मानसिफोरनो गोखैसोना दा नायबाथाय खुदै गसिगोन भिडिअ नायबाथाय गोथावा बायदि गोथाव गोखै आं बिराद मोजां मोनजानो ओइ मेट्रिक पास जानायनि पार्टिफ्रा मा जाखो मानसिफोरना मेट्रिक पास जानानैथ' आं दा खबर लानासो थांसै मारजा खुन्था लायग्रोनांगौलै खुन्थिया हा खुन्था लायग्रोनांगौ मा खुन्था सिं खुन्था मा ओइयाव मोनहामोनाव थबेसे थब्रैसो थेलाजों लाबोनायलाय खननै लाबोगोन स्लिम बिजियानो वाव आइच ओइयाव मोनबेसे दं थाइबेसेनि दंबावो बैयाव बाल्थिङाव थाइनैनि थाइनै एक मिनिटाव थाइसे जाना देखायलाय वान र' नै हाबावाखैनो ना हाखानाय बेना माला गैला बेना माला नै बेखौनो हमदो आरो ना ओमफ्राय माने दा 1 मिनिट माने बेखौ हाखावनाया एसे खस्थ' ना दे हाग्रोनानैसो रा हाग्रोनानैसो ना होमबा हानानैसो वान ने आं हाखावगोननि खै मिनिट होनदों 1 मिनिट नायनि बेखौथ' 1 मिनिट नाङालै नाङाथ' आरो 20 सेकेन्डआव जाजोब दे 20 सेकेन्ड 1 2 3 शुरू खै मिनिट जाखो gila हामार बायदि Sim. चेलेन्ज कमप्लिट खालाममारबायथ' नोङो एसेल'सै नै बेल'सै दा बेल'सैनिफ्राय नैबे थाइसेया आयौ थाइबा गाहाम जायो थाइजौ गोथांखौ थोद एसां गोथाव मा जानांगौलै उदैया उदैनि थाइसे मा होनो माने बिजि जाबायना एकदम खस्थ' जाबाय जानाया बेखौ दा नांगौ माखौ मादाखौ लास्टआव जानांगौ दा जेबो जाया खुगाफ्रा दा फाग्ला बिजि जाबायलै मा खालामनो दा होनलायनाय होनांगौलै र' बिजि जाबाय दाख्लै बम बोननांगौमोन आं जाफैखालि आया थै थाथि खस्थ' जाबाय नै बरिया
संसारै जायो ओरैबायदि गोथाव नै मादा Mm. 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 Biराद गोथाव बिगुर थाबा गोरा जायो एसे राखाब-राखाबनो राखाब थावा माने इन्टारेस्ट जाया फिनिश खालामबाय लोगोफोर गैला ने लांदां गैला जाजोबमारबाय ने मा बास मालाबा थाइजौ बेगर मल'नाय चेलेन्ज होनांगोनलै नोंनो जाजोब्बाय थाइजौ बेगर मल'नाय चेलेन्ज होनांगोन नोंनो नों मा बानायो बिदिखौ काइन मास्टार